उसु गेलेनायनि गुबै आयदाया बेनो उसुआ मोनसे स्पर्ट्स दा बे स्पर्ट्सजों इडुकेसना जेरै गावनि गोनांथि आरो समाजनि गोनांथि मावलांनो हायो सार्भिस हल्डार जानानै थिग बेबायदिनो जोंनि उसु गेलेगिरिफ्राबो मोजां पारफरमेन्स लाखिनानै जेरै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम गेलेहैयोब्ला मेडेलिस्टफोरनि थाखाय मोनफ्रोम डिपार्टमेन्टावनो स्पेसियेल पस्ट थायो जेरै आसाम पुलिस रेलवे अएल आरो गोबां माने डिपार्टमेन्टावनो स्पेसियेल पस्ट थायो मोजां प्लेयारफोरनि थाखाय बेखायनो दिनै उन्दै उन्दै माने गथ' दिनै क्लास 2-3 हाबनाय अबस्थानिफ्रायनो लाइमोनफोरा गेलेनाय बिथिङाव दिनै गावसिनि दिनै न'आव गेलेनाय बिथिंखौ गारनानै दिनै उसु स्पर्ट्सखौ दिनै इम्परटेन्ट होननानै ओंखारबोदों दा बेखौनो लानानै जोंबो उसुनि कच हिसाबै मोजां लामा मोजां माबाखौ बिसिनि मोजां लाइफनि लामा दिन्थिलांनो आवगायगासिनो दङ आरो दासिमबो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंनि दैदेननायनिफ्रायनो गोबाङानो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव आरो वर्ल्ड गेम्ससिम आवगायहैनो हाबाय आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानो जोंनि बिटिआर सोरखारनिसिम बिथां शिब प्रमद बर' सारा नंगौ दिनै उसु गेलेगिरिफोरनो बा स्पर्ट्सआव गोबां हेल्प हरगासिनो दङ आरो दा बेजोंनो आरोबाव मोनसे रिकुवेस्ट खालामबावनो सानो दा नैबे नेसनेल लेभेलाव गेलेहैगोन बे 7 प्लेयारनो जाहाथे थांनो फैनो थाखाय बिथाङा सुबिदा हरबावो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैगोन बिसोर बेयाव देरहायोबा बिसिमावबो बिथाङा दिनै सापर्ट हरबाय थागोन होननानै आं दिनै उसुनि कच जानानै आसा खालामबाय आरो दिनै बे हारिमुआरि फिरफिलाखौ जेरै गोसो खुसियै दिनै मोनफ्रोमबो जोंनि बे उसु क्लाबाव दिनै राननानै होफैनाय जादों आरो बेबायदिनो जोंनि लाइमोन गथ'फोराबो गेलेनायजों लोगोसे गावनि हारिमुआरि फिरफिला आरो गावनि हादरखौ सिबिलांनो रोंबाय थाथों इयुनाव बिसोरनि साननाया साक्सेस जालांथों गावनि हारिनि सिनायथिखौ होलांनो हाथों गावसिनि लाइफआ साक्सेसफुल जाथों बेखौ आसा खालामनानै दिनै बे बिमानि प्लेटखौ राननानै होफैनाय जादों आरो आं दिनै साफ्रोमबो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय बा अल भारतआवनो थानाय साफ्रोमबो आइ आफा गामि सिङाव थानाय दिनै आदा आगै फंबायमोनखौबो रिकुवेस्ट खालामहरो जोंनि बे आजादि होनाय दिनै बिमानि दख'ना बा प्लेटखौ जाहाथे बयबो न'खर न'खर फसङो जों बिनि थाखायनो दिनै सुखि गोजोन माने सान्थियै आलो गोजोनै दङ हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम साफ्रोमबो सुखियैनो दङ बेखायनो साफ्रोमखौबो बेखौ मानिनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो मदि सारा जेरै बिथोन होदों आंबो बेखौनो मानिबाय थेंक इउ साफ्रोमनिसिमबो गोजोन्थों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि उसु एस'सिएशननि टेकनिकेल कच जानानै जोङो दानि जोंनि 75थि उदांस्रि सान बेखौ जोङो माने गोथारै फालिनो थाखाय आखायाव लादों बेजों लोगोसे जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननि सिङाव थानाय मोनफ्रोमबो क्लाबनि जायगायाव जोङो नैबे जोंनि भारत हादरनि हारिमुआरि फिरफिला बेखौ गोथारै नेरसोन दिन्थिफुंनो थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो क्लाबावनो नैबे जोंनि हारिमुआरि फिरफिलाखौ उदाङै बिरहोनो थाखाय गोसो गोथारै नैबे हाबाफारिखौ लादों दा बेजों लोगोसेनो जोंनि दतमा उसु एकाडेमि हलावबो दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोंनि हादरारि फिरफिलाखौ मान होनानै साफ्रोमबो गथ'फोरनि गोसोआव जाहाथे नैबे गोथारथि नेरसोनखौ जोङो हामलायनो हायो लोगोसे बेजों लोगोसे मोनसे जोंनि थुलुंगाथाव हारिमुआरि फिरफिलाखौ जोङो हादरनि गेजेराव सासे गेलेगिरि जानानै साफ्रोमबो लाइमोनफोरनि गोसोआव गोथार मोनसे नेरसोनथि होनो सानो जाहाथे जोंनि इयुननि गथ'फोरा नैबे जोंनि भारत हादरखौ मान होनानै गाहाम जिउ बा राहा लामा दानो हायो बेखौनो जों आसा खालामो दिनैहाय दा टेकनिकेलि कच जानानै जोङो उसु आयदानि सायाव गोबां माने टेकनिकेल नलेज होनानै फोरोंनांगौ जायो मानोना उसुआ गोबां रोखोमनि आदब खायदा बा गुन जों गेलेनाय मोनसे गेम बाहाय अनलि फाइटिं इभेन्टल' नङा बेवहाय डेमनस्ट्रेसन इभेन्टबो दङ जायखौ जोङो फाइटिं इभेन्टखौ सान्दा आरो डेमनस्ट्रेसन इभेन्टखौ जों थावलु होननानै मिथियो बेजों लोगोसे ट्रेडिसनेल कमफु इभेन्ट होननाय जोंनाव उसुआव गोदान मोनसे बाहागो मोनबाय बेयो जाहैबाय
कम्फु इभेन्ट मानि उसुआनो कम्फु बेखौ जोङो मानि कम्फुखौनो जोङो उसु नाम लानानै जोङो जोंनि मानि इन्टारनेसनेल उसु फेडारेसना बेखौ उसु नामैनो माने स्पर्ट्सआव गनायनाय जादों आरो औ जोंना नैबे उसु इभेन्टआव गोबां रोखोमनि फोरोंथाइ होनाय जायो बेजों लोगोसेनो जोंनि उन्दै गथ'फोरा खायफा मानि सान्दा इभेन्टआव खायफा थावलु इभेन्टआव आरो खायफाया नैबे ट्रेडिसनेल जोंनि कम्फु इभेन्टआव माने बाहागो लानानै हादरारि आरो इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै मेडेल लाबोगासिनो दङ बेनि थाखाय खोब जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय दा नेसनेल आयदायावबो नेसनेल बाहागो लानायावबो माने मेडेला फैगासिनो दं दा जोंहा जुननि सेप्तेम्बर मासावनो सेप्तेम्बरनि 5 अक्ट'आव जोंना जुनियर थांगोन बेवहाय जोंना गासै 3 लाइमोनफोरा बाहागो लाहैगोन बेजों लोगोसे दानि थांनाय 7 आरो 8 आगस्ट'आव जोंहा सेनियर उसु चेम्पियनशिपआव गासै 7 लाइमोनफोरा माने गेलेगिरिफोरा माने बाहागो लानानै मेडेलिस्ट खालामबोदों बेवहाय जोंहा मेडेलिस्ट खालामगिरिफोरनि मुङानो जाहैबाय सानमा ब्रह्म बिथाङा इन्टारनेसनेल प्लेयार बेजों लोगोसे जोंना डक्टर बसुमतारी बिथाङाबो खेबसे इन्टारनेसनेल इनभाइटेसन अफ चाइनायाव बाहागो लाहैखांबाय बेजों लोगोसे 2 गोदान लाइमोनफोर दं जोंहा एबार ट्रेडिसनेल इभेन्टआव बिथांमोनहा माने गल लानानै फैदों दा बिथांमोनहा जोंना नैबे सानमा ब्रह्मआ बिथाङा नेसनेल गेम्सआवबो क्वालिफाइड जाबाय बिथाङा एबार जानो गोनां गुजरातआव जानो गोनां नेसनेल गेम्सआव बिथाङा बाहागो लागोन आसा खालामो बिथाङा मेडेल फार्स्ट मेडेल बा गल्ड मेडेलखौ लानानै फैगोन आरो बिथाङानो दा इण्डियानि गावनि इभेन्टआव टप जानानै दङ बिथाङा आसा खालामथाव माने मोनथारगोन होननानै जोङो माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सियेसननिफ्राय बिथांखौ जोङो आसा खालामनाय थायो आरो बेजों लोगोसे जोंहा डक्टर बसुमतारी बिथाङाबो एबार बे बाराव नेसनेल गेम्सआव बाहागो लाहैगोन बिथाङा दा जोंनिनो सेक्रेटारियेट अफिसाव स्टाफआव खामानि मावगासिनो दङ बेजों लोगोसे 2 लाइमोनफोर दङ बिथांमोनाबो एबार फार्स्ट टाइम आसा खालामो बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै गेलेनानै जाहाथे चेम्पियनशिपआव बाहागो लाहैनो हायो गोसोआवथ' सानदों दा आङो बे नेसनेल गेम्सआव मेडेल लिस्ट मोनबोगोन आसा दं आं जाहाथे जिखुनु हक मोनसे नङा मोनसे मेडेल लाबोनो थाखाय आं आसा खालामदों आरोखि आं इभेन्टखौबो मोनबा गेलेगोन मोनबानि गेजेराव आं मोनसे नङा मोनसे लाबोथारगोन आसा खालामनानै दं आरोखि आं दा 7 आरो 8 आगस्टआव नोंथाङा मेडेल मोन्दोंमोन बेहायबो आं मोजां रोखोमैनो गेलेहैनो मोन्दों गेलेनानै आं बेयावबो 2 गल्ड मेडेल लानो हादों मोनसे ट्रेडिसनेल कम्फु इभेन्टआव आं बे अक्सनेलाव गेलेदों दा बे मोनसेयावबो गल्ड मेडेल आरो मोनसे डाबल उइथ पान्च गेलेदों बेयावबो गल्ड मेडेल लानो हादों आं साबसे गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन नेक्स्ट जिहेतु नेसनेल गेम्सआव गुजरातआव जागोन बै नेसनेल गेम्सआव बाहागो लाहैगोन जोंनि क'क्राझारनिफ्राय दा बिसोरो दा फुरा माबायाव दंना प्रेक्टिस दा जोङो कमप्लिटलि प्रेक्टिसाव दंगासिनो दङ दा जोंनि थाखाय प्रिपेयार खालामनो बा जों मेडेल लाबोनो थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो प्रेक्टिसनि सायावसो मेडेल मोनबोयो नालाय बेनि थाखायनो जों गावखौनो सिनायथि बा गावनि गेलेनायखौ मोजां खालामनानै देखायनो हायोबासो जों मेडेलखौ मोनो हिसाबै जों दा ओंखायनो प्रेक्टिसाव थागासिनो दं दिनै जोंनि दतमा उसु क्लाबजों लोगोसे क'क्राझार जिल्ला उसु आफादनि जानानै दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ सिगां बरायनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय जायो दिनै जोबोद गोजोनथाव मानो होनब्ला दिनै जोंहा 75थि भारत उदांस्रि आरो बेजों जोंहा मोनसे जानाखि नरेन्द्र मदिनि बिथोनाव दिनै 75थि आजादि का अमृत महोत्सब फालिनो थाखाय सारा भारतआवनो बिथोन होदों बेखौ लानानै दिनै जोंनि गासिबो हालामनि सारा भारतबर्षआवनो दिनै फालिनो थांगासिनो दङ आरो फैगौ 13 आरो 14, 15निफ्राय जोंहा हर घर तिरंगानि मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हिसाबै दिनै जोंबो जोंनि बे दतमा उसु क्लाबाव दिनै जोंहा सेक्टर हिसाबै दिनै बिथोन होग्रोदों आरो गाबोननिफ्राय साफ्रोमबो बे जोंनि गथ'फ्रा बा स्टुडेन्टफ्रा गावबागाव न'खरावहाय बे जानाखि बिथांखि लानाय बे बिथांखिनि हाबाफारिखौ नोजोर बोनानै दिनै गथ'फ्रा
गाबोनहाय जानाखि 5टा बाजिनिफ्रायनो बिथोन बादि होदों बे बिथोन बादि माने जोंना गथ'फ्रा फालिगोन आरो फ्राय बुंनो थाङोब्ला मेडेल टेलियावहाय मोजाङानो गाज्रि नङा फ्राय जोंनि अल आसामाव 4 बा 3rd पजिशनाव जोंहा जाबाय थायो क'क्राझार जिल्लानिफ्राय दा दिनै जोंनि दतमा क्लाबनिफ्रायबो जोंहा साब जुनियर जुनियर सिनियर आरो दाखालिसो जानानै थांनाय जोंहा अलिम्पिक इयुथ अलिम्पिक जानानै थांबाय बेवहायबो जोंहा गासै 14टा मेडेल मोनबोनाय जादों बे आरो लोगोसे आरो नै दाखालिसो रिसेन्टलि जोंहा सिनियरावबो बाहागो लाहैदों बे सिनियरावहाय जोंहा क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंहा मोनसे 3 जोंहा मेडेलिस्ट जाबोनो हादों आरो बे जायफोर देरहागोन बिसोरो गुजरातनि जानो गोनां 27 माने नेसनेल गेमाव थांगोन आरो लोगोसे बेजों जोंहा दाखालिसो सानमा ब्रह्म होननाय जोंहा वर्ल्ड गेम्सआव थांनानै फैबाय आरो बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा बिथांनि सायाव जोङो बर'लेण्ड हालामनि जानानै जों बिराद दुखु फोरमायनो लुगैयो मानो होनब्ला दिनैहाय सानमानि थाखाय दिनै जोबोद माने लाखि होनजायोमोन नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा इण्डियानो उसुआ फार्स्ट टाइम माने इनक्लुड जादोंमोन आरो बे वर्ल्ड गेम्सआव बेयावहाय जोंहा सानमानि थाखाय जोंहा नेसनेल इण्डियान अथरिटि माबानिफ्राय आरो स्पर्ट्स अथरिटि अफ इण्डियानिफ्राय साइडनिफ्राय माने बे सासे बेक्तिनिल' माने सेंसन जानाय जादोंमोन आरो मेनेजार आरो कचनि थाखाय सेंसन जानाय जायाखै दा बेवहाय बिराद दुखुनि बाथ्रा बेवहाय अब्लाबो हारसिंनो थांनानै बियो माने खस्थ'नि गेजेरजों गेलेना फैदों आरो गेलेनायाव जोंहा बेवबो माने जेननाय होननानै बुंजाया बियो सासे गावनि माबाखौ रोंगौथिखौ लानानै बा गावनि जे सासे बर'नि फिसा जानानै बियो थांनानै जे माने गेलेनानै फैदों बा गावनि जानाखि थांखि बेखौ होसोना फैदों बिनि थाखाय जोङो बिराद बाख्नायथाव आरो जोंबो क'क्राझार जिल्ला जानानै जोङो बिथांनि सायाव गोबां साबायखर बावनाय जायो आरो थेंक इउ बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम